लोगोफोर माब्रै दङ सोर माब्रै दं लोगोफोर आं मिन्थिया बाट आं जोबोर मोजाङैनो दङ दा नोंथांमोना माब्रै दङ आंनो अननानै कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर सोर माब्रै दङ सोरबाफोर बेमार जादों नामा सोरबाफोर दुखु सुखुआव दङ नामा सोर मा आनजादाव दङ आं जेबो मिन्थिया नोंथांमोना आंजों रायलायनो होननानै सानोब्ला कमेन्टआव रायलायहरनो हागोन कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन जे सोर माब्रै दङ आं जोबोर मोजाङैनो दङ गोबाव दिन जाबायमोन आंनि उरला चेनेलनि फेमिलि साफ्रोमजोंबो रायलायैया स' आंनि चेनेलाव 15,000 16,000नि खाथियाव जानानै दङ आंनि साबस्क्राइबारफोरा माने आंनि मेम्बार्सफोरा स' एथ' बुरजा साबस्क्राइबार थानायाव आंनि चेनेलाव अनलि 2,000 3,000 4,000 बिदिल' भिउस जायो आरोना मानि थाखाय आंनि चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायाखै आं मिन्थिया बाट जानांगौ आं नोंथांमोनखौ खुसि खालामनो हायाखै बा आं नोंथांमोनखौ गोजोन होनो हायाखै बा आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनाखैबो जानो हागौ स' आसा खालामदों जायफोरा आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम नायनानै दङ बिसोरखौ थेंक इउ होननानै बुंदों आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो दासो गोदानब्ला आंनि उरला पुतुला चेनेलखौ दासो नुदोंब्ला नोंथांखौ आङो बरायो आंनि चेनेल उरला पुतुला चेनेलनि जानानै आरो आंनि चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो जेब्लायबो बेबायदिनो आंखौ हेफाजाब होगोन लाइक कमेन्ट होनायनि गेजेरजों आरो आंनि मोनफ्रोमबो होनाय भिडिअखौ नायनानै आंखौ सापर्ट होगोन होननानै आङो फोथायो आं दिनै बेखौसो आंनि उरला पुतुला चेनेलनि फेमिलि साफ्रोमबो नायगिरिफोरनो आं बेखौसो खोन्थानो सानदों जे आंनि उरला पुतुला चेनेलाव आङो खाफालनि लिरनाय जे भिडिअखौ लाबोबाय थायोमोन बे खाफालनि लिरनाय भिडिअआ जोबनानै फैगासिनो बाट जोबसिगोनानो स' बेखौ जोबनाय लोगो लोगो आङो मोनसे गोदान जोबोर इन्टारेस्टिं बाट माने जोबोर दुखुनिबो रंजानायनिबो आरो मा होनगोन सोलोंनो गोनांबो आरो मोनथिनो गोनां बेफोरबायदि आङो गोदान भिडिअ बा गोदान काहानि लानानै फैगासिनो बे खाफालनि लिरनायनि उनावनो आङो मा भिडिअ लानानै फैगोन बे खाफालनि लिरनाय भिडिअ जोबखांनायनि उनाव आं खोन्थानानै होनो बेनो जाबाय सासे हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय आरो खनसे बुंनानै होबावनो आंनि गोदान फैनो गोनां भिडिअनि मुङा जाबाय सासे हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय दिनै सप्ताथामसोनि सिगाङाव आङो बे हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय एपिसड 1खौ आङो होखाबायमोन जुदि सोरबाफोर नुवाखैब्ला थांनानै नायहैनो हागोन चेनेलाव सासे हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय एपिसड 1 बेखौ नुनो मोनगोन नुदोंब्ला थांनानै नायहैदो आं बे खाफालनि लिरनाय साननैसोनि उनाव आङो बे भिडिअखौ लानानै फैफिनगोन नोंथांमोना गासैबो नायगोन आरो बुजिनो हागोन जागायजेननायनिफ्रायनो नायलांगोन होननानै आङो फोथायो अब्लासो जोङो काहानिफोरखौ हमलांनो हायो आरोना लोगोफोर जोंहा खाफालनि लिरनाया साननैसोल'सै बेनि उनावनो जोङो गोदान भिडिअखौ नुनो मोनसिगोन स' लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेड जायो अननानै कमेन्ट खालाम आरो नायगोन होननानै जुदि सानोबा कमेन्ट खालाम लोगोफोर सापर्ट खालाम आसा खालामो जेब्लायबो आंखौ बिदिनो सापर्ट होगोन अनसायगोन होननानै स' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ ससे नायदिनि दे रथ' आं मोनसे गोनां बाथ्रा मोनथिहोनो सानबाय थायो नाथाय आं बावनानै थायो आरोना लोगोफोर जेब्ला नोंथांमोना भिडिअ नायबाय थायो आंनि भिडिअखौ नायबाय थायो माब्लाबा समाव गारि गाबनाय खोनानो हागौ आरोना बाट माब्लाबा हारला एसेफोर खोनानो हागौ बिनि जाहोनखौ आं खोन्थानि जे आं लामा सेराव थायो नालाय लामा सेराव आंनि न'आ गारि गुरा जोबोर सोलिबाय थायो आरोना जिहेतु न'आनो लामा सेराव थानायाबो लामा सेराव आरो आंनि पुतुला बानायनाय जायगायाबो लामा सेराव स' गारि थांलाय फैलाय जाबाय थायो माब्लाबा गारिनि गाबनायफोरबो खोनानो हागौ बा माब्लाबा मानसिफोरनि रायलायनायबो खोनानो हागौ स' गाज्रि दामोन आं बिनि जाहोनखौ खोन्थाखाबाय लामा सेराव थायो जिहेतु गारि गुरा खारबाय थायो गारिनि आवाज खोनानोबो हागौ स' अननानै गाज्रि दामोन दे नोंथांमोननिसिम सरि बिनाय थाखाबाय दे बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि रानियाय थौ आबैमोननि न'आव थांनो आयै आबैया आंखौ सोंनो थिनहरदों नोंनियाव आफानि फनखौ नों रिसिभ खालामदोंना खालामाखै होननानै आफाया आबैनियाव फन हरगासिनोनो बुंदों नोंखौ फन रिसिभ खालामनो होननानै नों मानो फन रिसिभ खालामाखै आयै आफानिखौ आफाया आबैनियाव हरबाय थादों आं रावजोंबो फनखौनो रायलायनो गोसो जायाखै नोंनि आफाजोंबो बिनिखायनो आङो फनखौ रिसिभ खालामाखै थौदो आबैनि न'आव थांनानै फैनो सोर थांगोन आयै जों सानैल' ना आबैबो थांगोन जों सानैल' थांगोन थौ बिहामजो बाबा बाम्बुलाया माथो फन खालामबाय थादोंनो नोंनियाव माथो फन रिसिभ खालामाखैबालाय नोङो हा माथो जादों हौवाया गोजानाव दंहैयो हौवाया गोजानाव थानाय मानसिफोरखौ बेबायदि खालामनो हामगौ नामा न'खराव मा जादों मा थादों न'खरनिया न'खरनि गोजानाव थानाय हौवाफोरखौ बेफोरबायदि दा खालाम फन खालामदों सुखु दुखु खबर लानो फनखौ रिसिभ खालामनानै रायलायबानो जायोना माखौथो खुद्रिदों
बे आं मैया एसे बुंनायखौनो नोंहा एथ' बिदि बोराबना थानांगौ जाबाय मानसिया दाय मावनानै बुंजानोबो हानो नांगौ बुंजानोबो हाया नामा एसे एनै बिखुनजो जानालाय नोंखौ फंसे फंनैखौबो रायगोनबो बुंगोनबो बेखौलाय आरो नोंहालाय हौवानि सायाव रागाखौलाय मानोथो गारनांगौ जाखो फन रिसिभ खालामोबा खालाम आरो जुदि खनसे आंनियाव हरफिननानै फन रिसिभ खालामाखै होननानै बुंनांगौबा दिगदारसो जागोन मबाइल सबाइल देख्रुबना होजोबगोन आङो गोजानाव थानाय हौवाफोरखौ माबायदि सान्थि लाखिनांगौ हिनजावफोरा बेफोरखौ मिथिया नामा बोरैबा बे खामानि मावबाय थानायाव माइन्डफोरा बोरैबा गाज्रि जानानै मिसिन सिसिन हाबथांनानै जुदि मानसिया गिथैयोब्ला मा जानांगौ रागाया सानसेनिल' नाथाय हौवाया अरायसमनि संसार जानायनि एसे साननानै नाय रागाया बयनावबो दङ रागाया देरसिन नङा रागाया संसारखौ जाहोआ मिथिखा नोंनि बे दसेनि रागाखौ नों अरायसमनि थाखाय सेसिनानै लानो गोनां खालामना लानो हागौ नोङो बेनिखायनो हौवाखौ जेब्लायबो नोङो गोजानाव थानाय मानसिखौ सुख सान्ति लाखि न'खराव नांलाय खमलाय बेमार आजार जायोब्लाबो नों खोन्थाहरनोसो नांबावा हौवानो मिथिगौ ना थौ थाबायदो आरो बहा थांनो नागिरदों बेनि थाखायनो आं नोंखौ रायदों बहाबा थाङोब्ला खोन्थालां होननानै खोन्थालाङाखै आंनो बहा थाङो बेफोरखौनो बुंब्ला एसे खुगाया मोदोमफिननाय बायदि जायो न'आव थांनो साय मा आखलि जाखो बे हिनजावा खोनासंलाय रानि मायै आबैया दे नोंखौ रायदोंमोन आरो दाबो जों ओंखारनाय सियाव दे आबैया जोंखौ रायदों न'खराव नांलाय खमलाय जानायखौ बेयाव रावनोबो खोन्थानाङा दे आबैमोना जोंखौ होजों बेबायदि रायजायो होननानै खोनाब्ला आबैमोना सान्थि थानो हानाय नङा होजों आबैनि खोथाखौ सोङोब्ला आबैया जोबोर मोजां आंखौबो अनो आइखौबो अनो होननानै खोन्थादे न'खराव जोबोर अनलायनानै थायो होननानै बेफोरबायदि खोन्थादे जेबो दा खोन्था जागोन आयै आं जेबो खोन्थाया नै बिमा फिसा बिसोरनालाय नंगौना नङा जाखो मा खोथा गैया बाथ्रा गैया खबर गैया दबर गैया हरखाब सफैखो बिसोरलाय आइ दैजि आरो आबै खबर गैया दबर गैया बेबायदि हरखाब नुजाफैबाय दे नोंसोरो माब्रै दं नोंसोरो माबा मोनसेसो जानानै फैयाखैथ' नङाब्लाथ' नोंसोरो फैनायनि सिगां फन खनसे हरथारगौमोन आबै मा जादों नोंसोरो मोजाङैनो दङ ना औ आयै जोबोर मोजाङैनो दङ नोंसोरखौ गोसोखांनानै नायनो फैनायालाय नोंसोरखौ खबर हरा होननानैनो हरासै आयै नुजाहैनोसै होननानै हरखाबै फैनाय जाबाय आबै सना नों न' सिङाव थांलाय थां न' सिङाव नोंनि आबै सासेया दङ थां न' सिङाव थां आबै थां जागोन दे आबै आं नोंनियाव फन बुनो होननानै सानबायसो थादोंमोन दा बेलासियाव रिसार्ज सोनानै बुहरनो होननानैसो सानदोंमोन मबाइल रिसार्ज सोबनानै दङ बेनिखायनो हरनो हायाखै ओमफ्राय आइ नों फैबाय दे ओमफ्राय आइ नों मा गोरोन्थि खालामखो नों गावनि जायगायाव नोंनि आब' इसाखौ नों मानो फासायखो मा बुंनो आयै जेबो राहा गैया बिनि अनगा आब' इसाया रुजुनानै लाबाय आब' इसाया जुदि रुजुआमोनब्ला मोनथिया आं दिनै बे न'आव सफैफिनगोन ना सफैफिनामोन आयै जिउआव आंनि सान्थिखौनो गैला आयै सानदोंमोन हाबा जाफिनोब्ला गोजोननाय फैफिनसिगोन नाथाय आयै हाबा जाफिननानै गोबां सैसोनो गोनांसो जानानै फैबाय आं मा बिदिब्ला बाम्बुलिया लांनानै नोंखौ नासयहैदोंसो नामा लांनायनि सिगां माथो जा गोदै गोदै बुंदोंमोन आइमोना गनायजोबखाबाय आइमोना अनगोन आलो गोजोनै दोनगोन होननानै बुंसोनायमोन माथो आयै अना नङा अनो बे गासैबो रियाननि थाखायनो जाजोब्बाय रियाना आंखौ जोबोर प्रब्लेमाव खोलैबाय आयै जोंनि आइ बिखुनजोआ गोदोनि खोथाफोरखौ लानानै आंनि फिसाजोखौबो जा गाज्रि रायदों आरो आंखौबो खोनासंथावै सहायनो हाथावै बाथ्राफोर बुंनानै दुखु होदों आयै जेब्लासिम बाम्बुला न'आव फैया अब्लासिम आं थांला आयै न'आव बियावनो थानोसै आंखौ जायगा होआयै थानो बेबायदिसो जाखोमानानै दङ अब्ला नों आंनो मानो खोन्थायाखै बै रियाना फैनाय लोगो लोगोनो नों आंनाव फन खालामनोथ' हायोमोन ना बेखौ थांनानै साला मा खालामहैगौमोन आङो गोदोबा नांस'वाखैमोन दासो नांगौ जादों बेनो आंनि खाथियाव माथो लाबाखैनो बेखौ आयै बुंबाबो फोजोबनो हाला बेफोर खोथाखौ आयै जेब्लासिम बाम्बुलाया न'आव फैया अब्लासिम आं थांला आयै बै न'आव बेयावनो थानोसै हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो जानानै थानोसै बेयावनो दे उनाव रायलायनायनि गेजेरजों जागोन बियो फै न' सिङाव हाबफैदो फै दैजि सोर गैया दैजिया हाबाब नै माथो बाबा नोंसो हा मानोथो फैखो नोंलाय खबर गैया दबर गैया मा खावना नुजाफैखो
बोरै खामानि मावनो आयै बोरै सलायनो कम्पानिखौ बेबायदि हिनजावा टेनसन हरोब्ला 100 बारनि बारा जाबाय आयै फन खालामनाय आं दैजिनाव दैजिया खनसेबो फनखौनो रिसिभ खालामा इनि मददखौ बुख्रुबना होसिगोन आं मानसिया बोरो साला खबर लानो फन खालामा फन रिसिभ खालामा ना मा जादों ना मा थादों माबोरै थानो हायाखै आं बेनिखायनो फैबाय आङो बेबायदि असान्थिब्ला आं गोजानाव माबोरै थाहैनो हायो नोंनो बुंलाय सुनिया फन रिसिभ खालामाराखैसो बुंदोंमोनथ' आङो होमबाबो हमाखै फन आयु माबायदि बे बिहामजोआ मोजां नङाहाय जोंनि नखरखौ जौगाहोनाय नङा बियो जोंनि नखरखौ फोजोबस्रांनायनिसो लामा बियो सिगां बेखौ हरन हैनायानो मोजां जादोंमोन दा बेखौ लाबोफिननानै आरो खैफोदासो फैफिनसिगोन बायदि मोनदों आङो आफा माबायदि बे मानसियालाय गैया न'आव गैया थांदों मालाय बिमानियाव खोन्थालांबावाखै दा आंनो सोंथाबनायावसो खोन्थाबाय न'आव थांदों आयै दैजियाथ' माब्लाबाबो बेबायदि मानसि नङामोन आं दैजिखौ मोजाङैनो मिथिगौ ना नखराव आं गैयैयाव नांलाय खमलाय जादों नामा आयै दैजिखौ नों रागा फोजोङाखैथ' बिहामजोआ फिसाजोजों समान बिखुनजो नालाय बिमा नालाय एसे दाय नुदों राखागोनथ' रायदोंमोन आङो रायनायालाय एसे सिगांनि खोथाफोरखौबो लानानै बिमा फिसा सानैखौबो रायनाय जादोंमोन बेखौसो दुखु मोनखो ना माखो ना बोराबखो ना मा मिथिला बेखौनो बुद्रुगे जानानै न'आव थांदों मा सिगांनि खोथाखौ लानानै बुंदों आरो फिसाजोखौबो आयै नों बेफोरखौ मा बुंखो आं नोंखौ थांनायनि सिगां मा बुंलांदोंमोन जे अनलायनानै था गोरोबलायनानै था आरो रायनो नाङा सिगांनि खोथाफोरखौ लानानै आरो माब्लाबाबो दुसिनो नाङा होननानै नोंखौ एथ' मोजां बुंखादोंमोन माथो नों आं गैयै समाव बेफोरबायदि खोथाखौ बुंब्लाथ' बिथ' दुखु मोनखागोन ना आयै नों मानो बिदि बुंखो आयै आं दैजिखौ लायनो थांनोसै आरो जुदि दैजिया फैयाब्ला आयै आंबो बे न'आव फैला मिथिखा सानखादों आं आंनि दैजिया माब्लाबाबो आंखौ बेबायदि खालामफेरा माबा मोनसे जाखादों थानो हायैनि बेनिखायनो गोसोबोखादों आं थारैनो नंमारगौसो जानानैसो दंमारो आं फैयामोनब्लाथ' मा जागौमोन आयै नों मोजां मावनाय जायासै आं दैजिखौ लायनो थांनो आरो दैजिया फैफिनाब्ला आंबो बे न'आव फैला आयै